दैखुंग्रि बियाब सिसुपानि बियाब रेंमा बियाब आरो नखति बियाब जाथ्रासि बियाब माने नखतियानो जाथ्रासि आरोखि तो जों 195 मेम्बार जों दैथायहरबाय दामग्रा देग्रा बुजिदों खोथाखौ 195 मेम्बार दामग्रा देग्रा जों दैथायहरबाय नाथाय दिनै बे मोनसे आनसलिकनिबो जायाखै थारमाने दामग्राया जों एसे दुखु मोनदों माने दिनै मा होनब्ला जों मेसेजाव लिरदोंमोन जाय जायनोबा जोङो मोनसे धनस्रि जिल्ला हारिमु आफाद मोनसे ग्रुप खुलिदों बिनि आन्दाराव मोनसे खुलिदों मयदमपुर हारिमु आफादनि मोनसे ग्रुप खुलिदों जों नङा होमबा आरो आंनिनो अलरेडि मोनसे ग्रुप दंखायो दावगा हारिमु आफाद कालचार ससाइटि होननानै गलाघाट डिस्ट्रिक्टखौ जों लांनोब्ला रेंमा सिसुपानि दैखुंग्रि बियाब नामबर बियाब नखति लांनोब्ला जों गासैबो स्ट्रं जानांगोन आरो जायखौनो हरदों जों लिस्ट गासैबो बे एन्ट्रि जाबाय आरो जों मोनसे खोथा बुंदोंमोन जोंहा मानगोनां आदा मलेन फिसाजा मोसानो फैयो बे आदा मलेननि जिथु बेखौ जों लाफादोंमोन उर्मियाखौ जों लाफादोंमन नानि नामखौ बावबाय आं गोसोआव गैला मा नाम बैष्णबि ब्रह्म बिथांमोनखौ लाफानानै जोङो सायख'नानै हरजोब्बाय अलरेडि रेंमानियाबो सेलेक्शन नखति सेलेक्शन सिसुपानि सेलेक्शन दैखुंग्रि बियाब सेलेक्शन नाम्बर बियाब सेलेक्शन टोटेल 200 एबव मोन आरोखि दा जों नुदों बेबादि जाबाय थायोब्ला जायनि नाम थांबाय बिथांमोनानो फैयाब्ला मोसानायाव जोंबो सानदों आरो दिनैनि खोथाखौ लानानै जेनेबा बिखेखखे आरो जेनेबा गोबावबो जाबाय जोङो लानो सानदोंमोन मयदमपुर मा होनो बागुरुम्बा हलाव जों दै सारबाय बिथां रामसियारिजों आंजोंनो बेयावनो जों माने मामुनि मेडेमखौ लाबोनानै जों बेयाव फोरोंगोन जों फिल्ड साफा खालामबाय माबाय आरोखि जुबिन गार्ड थैनायनि थाखाय जों प्रेक्टिसखौ लानो हायासै
ভাল লাগছে